पाइप्लेया हमजामा ते हामबाय माया फारो अमाहाय आपतकालीन जरावा जों माने बागै वैक्सीन नानानै नां बनि program खायनानै बागै आं ओ मीडियानि बिसिंति सारा त्रिपुरानि चिनिति प्रसार नां कोइनानि मुसुगु कोरोना भाइरास जतन साइमानो मरण बेदि खायसे रोग सारा विश्व बेदिनो अमाय मुकाबिला खायै दंबो जोंनि इन्डियाआव बहायनो त्रिपुराआव बहायनो बनि बागैनो जत सरकार मुंताबसनि एडिसि हाफांते स्टेट गभर्नमेन्टनि बहायनो सरकार दङ अ जायगायाव जोंनि प्रेस क्लाबनि जे अदामा कमेन्टआव बहायनो जाहाथे कोरोना मा जायगै गैयाना दै जोंनि प्रसाराव बहायनो बनि बागै सरकार लायो जतन वैक्सीन होनानै बागै एवारनेस खाय दङ आं ओ मीडियानि बिसिंति कोइनानि मुसुगु जतनो जे मानसाक जेहेतु गभर्नमेन्ट फेसिलिटी रय दङ जोंनि एडिसि हाफांनि हयतोबो फेसिलिटी रय दङ जोंनि खेरेंबा हस्पिटालनि स्टाफ रक नार्स रक डक्टर्स रक जतनो दङ बर'नि सुबासुबायो आमसायो गोबांमा लुकुरावनो वैक्सीन रखा फ्री अफ कस्ट बिनि बहायनो अर प्रेस क्लाबो लवालिजाक फ्री अफ कस्ट रय दङ माहायके गोबांमा जागायाव जे प्रोग्राम माने एबा चलाय दंमानि जागा हस्पिटालाव जतनो वैक्सीन नानानै बागै आं कइजायो जतनो